खुलुमबाय फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव आंनि सैथोनि लामा इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो अननाय मोजां मोननाय गोजोननाय फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव जासिहरबाय गोजोन्थों आरो आं बे समावहाय नोंथांमोननि गेजेराव गियाननि सोमोन्दैयै आं गुसुङैहाय बुंनो हास्थायदों बे टपिकआनो जाहैबाय उइसमेन गियानि मानसिया माखौ बुङो आरो सोरखौ जोङो गियानि मानसि होननानै बुङो आरो गियाना माखौ बुङो बे आयदानि सायावहाय आङो नोंथांमोननि गेजेराव गुसुङैहाय बुंनो हास्थायदों बोसोन बिजाबनि 1 अध्याय 7 पदनि बाथ्राखौ लानानैहाय बेवहाय सल'मन राजाया बेबादि बाथ्रा बुंदों फोरबोखौ मान होनायानो गियाननि गुदि मूर्खफोरा साननायबो गैया आरो गियानखौ सोलोंनोबो इच्छा गैया बोसोन बिजाबनि 1 अध्याय 7 पदआव जों फरायोबा बेखौ मोननो हायो जोंनि गोथार बाइबेलाव बेबादि बुंदों जाय मानसिया इसोरखौ अनो इसोरखौ फोथायो इसोरखौ गियो इसोरखौ खुलुमो बेखौनो गियानि मानसि होननानै गोथार बाइबेलाव बुंदों आरो जाय मानसिया इसोरखौ अना इसोरखौ गिया इसोरखौ खुलुमा इसोरखौ फोथाया बेबादि मानसिखौनो मूर्ख मानसि होननानै बुंदों गोथार बाइबेलाव बेबादि मानसिखौनो मूर्ख होननानै बुंदों मूर्ख मानसिफोरनि आखुथाइफोरखौ जोङो अब्ला माबोरै सिनायगोन मूर्ख मानसिखौ जों माबोरै सिनायगोन आरो बिसोरनिफ्राय जोङो गावखौ माबोरै आलदा खालामनो हागोन जों माबोरै सिनायगोन बेनि माखासे आयदाफोरखौ आङो नोंथांमोननि गेजेरावहाय गुसुङैहाय बुंनो हास्थायदों 1 नम्बराव गावखौ सिगाङाव दोननो हास्थायो गावखौ सब समय बे सिगाङाव दोननो हास्थायो 2 नम्बराव गावनिखौल' बियो जाजानो लुबैयो गुबुननि बाथ्राखौ बियो खोनासङा 4 नम्बराव गावखौ मिथिनो गोरोंसिन मिथिजोबखागौ खालामो 5 नम्बराव गियाननि बाथ्रा बुंब्ला बियो खोनासङा 6 नम्बराव गावनिया जायाब्ला नोंजों बियो लोगो गैया गावखौ मान होजानो बियो लुबैयो 8 नम्बराव गावखौ गोरोंसिन खालामो बेबादि माखासे आयदाफोरनि गेजेरजों जों मूर्ख मानसिफोरखौ सिनायनो हायो गियाननि बाथ्राया गियाना गियानि मानसिखौ गियानिसिन खालामो इसोरनि बाथ्राया गियानि मानसिखौ गियानिसिन खालामो रोङै मानसिखौ रोंसिन खालामो आरो गियाना मोजां लामाखौ सैथो लामाखौ सिनायनो हायो आरो लामाखौ बियो दिन्थियो गियाना मानसिनो मोजां आरो गाज्रिखौ सायख'नो हानाय गियानखौ बियो होयो गियाना नंखायनिफ्राय एरखेनो हानाय लामाखौबो दिन्थियो बेबादि अनलायग्राफोर जोंनि गोथार शास्त्रआ इसोरनि बाथ्रायाव जायफ्रा गांनाय दङ इसोरनि बाथ्रायाव जायफ्रा गोसो होनाय दङ बैबादि सुबुङानो गियानि मानसि आरो असैत्यनिफ्राय नंखाय लामानिफ्राय एरखेनो हायो बैबादि सुबुङा अनलायग्राफोर जोंनि गेजेराव फोरबो जिसु ख्रिस्टआ जोंखौ बांसिन अनो जाय मानसिफ्रा जिसु ख्रिस्टखौ फोथायो अनो गियो फोथायो खुलुमो बैबादि सुबुंखौ इसोरा बांसिन अनो आरो बियो अननायखायनो दिनै जोङो इसोरनि अननायजों ख्रिस्टियान जाबाय इसोरनि बिसाफोर मुंख'जाबाय जोङो गुबुनारि नंलिया जों इसोरनि गग्रानि मानसिफोर जाबाय इसोरनि गग्रानि मानसिफोर जाब्लाबो जोंनि गोसोफ्रा थार नङैफोरबादि दं नामा जोंनि गोसोनि साननायफ्रा मूर्खफोर नामा जोंनि गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा
सिगाङाव थानो लुबैनाय गावनिखौल' जाजानो लुबैनाय बै मूर्खनि आयदाफोरजों गोरोबनानै दङ नामा? जुदि दङब्ला दोनखोमा जानाय जेबो गैया, रायखोमा जानाय जेबो जिनिस गैया, लाखोमा जानाय जेबो जिनिस गैया। इसोरनि नोजोराव गासैबो नुजाजोबो। गासैबो नुजाजोबो। जोंनि गोसोफ्रा इसोरनि सिगाङाव नोरोम, दद्र आरो गुरै, अनजाथाव, फोथायजाथाव जोङो इसोरनि नोजोराव जों नुजानांगौ। अब्ला इसोरा जोंखौ बुंदों गियानि मानसि होननानैहाय। गियानि मानसि होननानै बुंदों। दा जोङो जिसु ख्रिस्टखौ मोननाय मानसिफोरहा, जिसु ख्रिस्टखौ जायफ्रा मोनबाय बिसोरो नंगौ जिउखौ मोनबाय, नंगौ गियाननि बाथ्राखौ सोलोंनो बिसोरो खाबु मोनबाय। आरो जायफ्रा इसोरखौ मोनाखै, बारग'नायनि लामाखौ बिसोरो मोनाखै, बासायजानायनि लामाखौ बिसोरो मोनाखै, नंगौ गियाननि बाथ्राखौ बिसोरो मोनाखै। बेनिखायनो बाइबेलाव बुंदों जाय मानसिया इसोरखौ गिया, इसोरखौ अना, बियो पाप मावनोबो गिया, गोरोन्थि लामाखौबो बियो मिथिया। बेबादि सुबुंफोरनिफ्राय जों गावखौ एरखेनानै लानो नांगौ। जों गावखौ एरखेनानै लानो नांगौ। अनलायग्राफोर, जबनि 28 अध्यायनि 28 फोराव बुंदों। जबनि 28 अध्यायनि 28 फोरावहाय जोङो फरायोब्ला मोननो हायो। बेवहाय बेबादि बाथ्रा बुंदों, इसोरा मानसिफोरखौ बेबादि होनबाय, गियानि जादो नोंसोरो, फोरबोखौ खुलुमथारदो नोंसोरो, बुजिदो नोंसोरो, इनायनिफ्राय एरखेदो। जोङो फोरबोखौ खुलुमथारदो, नोंसोरो इसोरखौ फोथायदो, गियानि जादो, नोंसोर बुजिदो, नोंसोर इनायनिफ्राय एरखेदो। जबनिफ्राय जों बे बोसोनखौ मोननो हादों। बेबादि इसोरनि जिउआ जबनि जिबनाव थानानै बे बाथ्राखौ बुंदों। अनलायग्राफोर, दा बेनिखायनो जोङो नंगौ जिउजों खुलुमनो नांगौ इसोरखौ, नंगौ जिउजों इसोरखौ अननो नांगौ, नंगौ जिउजों जोङो इसोरखौ फोथायनो नांगौ आरो जों खुलुमनो नांगौ। नंखाय जिउजों नङा। अनलायग्राफोर, नंखाय जिउजों जोङो इसोरखौ खुलुमनो नाङा। जोङो फर एग्जाम्पल, जेब्ला जिसु ख्रिस्टआ जोनोम जादोंमोन जुदानि बेथलेहेमाव, सानजानि गोनोखोफ्रा हाथरखिनि उन उन फैदोंमोन, नागिरबोदोंमोन जुदानि बेथलेहेमाव, आरो हेरद राजानियाव सोंफैदोंमोन, गुरु महाराजा, नोंथांनि रायजोआव सोमोनांथाव आसरित बिरगोनफोरनि इसोरा जोनोम जाबाय, जों बेखौ नागिरनो फैदों नोंथांनि हादोराव, आरो जों बेखौ खुलुमगोन। सना रुफा लानानै, मोदोमनायफोर लानानै बिसोरो नागिरबोदों। अब्ला महाराजाया बुंदों, बे मानसिया महा सारायजादों, बियो बागदावदों, गोसोआव बिहा इमोसनेल जाखांदों, आरो बियो बुंदों, बे मानसिया बहा सारायजादों, नोंसोरो नागिरनानै मोनोब्ला आंनोबो खोन्थाफैदो, आंबो खुलुमहैनो हानाय बायदि। बेबादि इमोसनेलजों, गोसोनि सानखोमानायजों, नंखाय जिउजों, नंखाय साननायजों बे बाथ्राखौ बुंदोंमोन हेरद राजाया। हेरद राजाया नंखाय जिउजों, नंखाय बाथ्राजों बे बुंदोंमोन। बिनि गोसोआव गाब्रायनाय दंमोन, आंनिफ्राय देरसिन सोर राजा, आंनिफ्राय देरसिन गुबुन सोर दंबावो, बेबादि साननायजों बे बाथ्राखौ बुंदोंमोन बिरगोनफोरनि सिगाङाव, गोनोखो बिरगोनफोरनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंदोंमोन। अनलायग्राफोर, जोंनि गेजेरावबो जोङो ख्रिस्टियानफोर बादि जिउ खाङो, ख्रिस्टान नङा, इसोरनि मानसिफोर बादि थाबायो, नाथाय इसोरनि मानसिफोर नङा। जोङो जोंनि गोसोफ्रा इसोरखौ गिग्रा नङाब्ला, इसोरखौ खुलुमग्रा नङाब्ला, इसोरखौ अनग्रा नङाब्ला, इसोरखौ फोथायग्रा खुलुमग्रा नङाब्ला, जोङो दाबो मूर्खनि लामानि मानसिफोर बादि जानानै दङ। इसोरनि मानसिफोरबाबो इसोरनि मानसि नङैफोर बादि, इसोरनि गग्रानि नङैफोर बादि जोङो जिउ खांदों नामा? जोङो जिउ खांदों नामा? बेनिखायनो जबा बुंदों, नोङो इनायनिफ्राय एरखेदो, नोङो बुजिदो, नोङो मिथिदो, नोङो बिजिरदो, नोङो एरखेदो। जबा बेखौ बुंदों।
जोङो मूर्ख मानसिफोरनि आखुथायाव जोङो दङ नामा? जोङो इसोरखौ खुलुमा नामा? इसोरखौ गिया नामा? इसोरखौ मानिया नामा? इसोरखौ फोथाया नामा? जोङो इसोरखौ गिया नामा? अना नामा? अब्ला जोङो दाबो मूर्खनि लामायाव दङ। इसोरनि गग्रानि नङैफोर बादि जों जिउ खांनानै दङ। बैबादि मानसिखौनो बुंदों मूर्ख मानसिफोर होननानै। बै इसोरखौ गिग्रा फोथायग्रा मानसिखौनो बुंदों उइसमेन होननानैहाय। गियानि मानसि होननानैहाय। जाय गियाना सोरगोनि गियानजों, इसोरनि गियानजों सुफुंनाय, इसोरनि जिउजों सुफुंनाय, इसोरनिफ्राय फैयो। बे गियानखौनो सल'मन राजाया जोंनो फोरोंदों। अनलायग्राफोर, इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयनोबो मोजां गियान, गावखौ गसंथानो हानाय, गावखौ थार गोसोजों इसोरनि खाथियाव दोननो हानाय बे गियानखौ इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयनोबो होदों। जिसु ख्रीष्टनि मुङै गोजोन्थों।